खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। एबसुआ सासे दैदेनगिरिखौ आफादनि बिबाननिफ्राय बोख्लायबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलि दख'रा एबसुनि बुंथिगिरि बाबुराम बर' बिथांखौ माखासे आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय फरायसा आफादनि संबिधाननि नेमखान्थि बादियै बाबुराम बर' बिथांखौ बुंथिगिरि बिबाननिफ्राय आरो नाग्रिजुलि दख'रा एबसु आफादनिफ्राय अरायसमनि थाखाय बोख्लायनाय जायो होनना नाग्रिजुलि दख'रा एबसुआ रादाब बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोयो। बाक्सा जिल्लानि लक्ष्मीबती देउरिया सिनियर वुशु चेम्पियनशिपआव गेलेनो थाखाय सायख'जादों। फैगौ 28 अक्ट'बरनिफ्राय 2 नबेम्बरसिम जम्मु काश्मीरनि एसके इनडोर स्टेडियामाव खुंजानो गोनां 37थि सिनियर नेशनेल वुशु चेम्पियनशिप 2022 आव बादायलायनो थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जियागुरि मतिपुर गामिनि राजेन देउरि आरो अनसुलि देउरिनि फिसाजो लक्ष्मीबती देउरिया बाहागो लानो थाखाय न'निफ्राय जम्मु काश्मीर फारसे दावबायलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गोबाव समनि उनाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बेरफुसार बिबुंथि लाखिदों। जोङो 15 बोसोर सासन खालामबाय। BTC सरकाराव थानानै रायजो राजाफोरखौ सेबा खालामबाय। बेखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनथिफिनबाय जि प्रमद बर'आ जाख्ल'बाय। जोंनो सोलायनाय नांसिगौ होननाय बाथ्राफोरखौ फोथायनानै रायजो राजाफ्रा जोंखौ फेजेनदोंमोन आरो जों मानिनानै लाबाय जि रायजो राजानि जि साननाय बेखौ फोथायबाय। रायजो राजाया जोंनि हेंथा दोलोआ जि बुंदों बेखौ फोथायनानै जोंखौ खोख्लैबाय आरो बेखौ जों मानिनानैबो लाबाय। नाथाय दिनै बारा गोबाव सम नाङासै हाग्रामा महिलारिया दिनै सरकाराव गैयैयाव जोंनि अबस्थाया मा जाखो, गासिबो BTC ओनसोलनि परिबेसा मा जाखो बेखौ बयबो मोनदांजोब्बाय। दिनै साफ्रोमबो सुबुङानो बुंदों जे BP बादा 20 कोटि जायोब्ला दानो सरकाराव फैफिनगोन होननानै। बे हिसाबै रायजो राजानि अननाय मोनफिननायखौ खोनानानै जोबोद गोजोनदों होनना बुंथियो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। फिन सासे बर' सुबुङा गुबुन रायजोआव बुथारजादों। गुजरातआव बाक्सा जिल्ला मादुलिबारिनि सोमला बसुमतारीखौ बुथारनानै लैथोआव गारहरदों। 9 बोसोर हमनानै गंसे नानि फसंथानाव खामानि मावदोंमोन सोमला बसुमतारीया। मिथिनो मोननाय बादिब्ला दानथाम सिगां ना पेकेजिं फसंथानखौ नागारदोंमोन सोमला बसुमतारीया आरो लैथोआव ना हमग्रा मोनसे फसंथानाव गोदानै हाबदोंमोन। नाथाय ना हमनाय समावनो मोन्नैबो दोलोनि गेजेराव बुलायनाय सोमजिदोंमोन। बे बुलायनाय जाथायाव 4 सुबुंनि जिउ गोमायो। बे बुथारलायनाय जाथायखौ सोमला बसुमतारीया नायनानै दंमोन। सोमला बसुमतारीखौ बे जाथायखौ खोन्थाजानो गिनानै उनाव सोमला बसुमतारीखौ बुथारनानै लैथोआव गारहरो। मख'नो गोनांदि सोमला बसुमतारीया गावनि बिसि आजुलि बसुमतारीजों गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन आरो बे गासिबो जाथायखौ बिसिया न'खरनो खिन्थाहरो। सोमला बसुमतारीनि गोथै देहाखौ न'फारसे लाबोनो आरो बे जाथायनि सायाव तदन्त खालामनायाव मदद खालामनो थाखाय गामिनि रायजो राजाफोरा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायो। तामुलपुर जिल्लायाव मैदेरनि उदखाराव गंसे बर' नखरा सिलिंखार। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय बेलखुथि गामिनि गंसे नखरखौ हाग्रानि मैदेरा हरनि समाव सिलिंखार खालामलाङो। बेलखुथि गामिनि सबिता बसुमतारीनि नखरनि इन्जुर, माइ माइरं, जि जोम, फरायनाय बिजाब, साइकेल गोदान, ओंखाम संग्रा दौ साराय बायदिखौ सिलिंखार खालामलाङो। जायनि थाखाय नखरनि सुबुंफोरा थानो उन्दुनो ओंखाम संनानै जानो राहा गोथे जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि सबिता बसुमतारीनि फिसाया थांनाय माखासे सान सिगांसो थैना थांदोंमोन। थिग बेबादि समावनो हाग्रानि मैदेरा फैनानै नखरखौ सिलिंखार खालामलाङो। UKनि गाहाय मन्त्रि लिज ट्रासआ गाहाय मन्त्रि बिबाननिफ्राय रिजाइन होनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय भारताव जोनोम मोननाय एबा भारतनि फोलेरारि 42 बोसोर बैसोनि ऋषि सुनकआ UKनि गाहाय मन्त्रि महरै सायख'जाबाय। रिजाइनेसन होनाय UKनि गाहाय मन्त्रि लिज ट्रास आरो ऋषि सुनकआ दिनै राजा चार्ल्सखौ बाकिंगाम राजमहलाव लोगो हमनानै लिज ट्रासआ रिजाइनेसनखौ गथायगोन। मख'नो गोनांदि ऋषि सुनकआ गिबि ब्रिटिश एसियान जाय UKनि गाहाय मन्त्रि जानो थांगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।